लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो पाठशाला थांनायदो आरोना पाठशालायाव जोङो स्कुटि लायनो थांनायदो आरोना। ओमफ्राय आं मा स्कुटि लानाय जायो नोंथांमोना आं भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिगोन। फाइनालि दिनै मोनमारसिगोन आरोना हासबेन्डआव बियै मोनमारसिगोन आरो बेटाखौबो स्कुलावबो होनो जाखासिगोन नालाय बोसोरसे दंबावो थेवबाबो लाखानोसै आरोना स्कुटि। Apa saya semak sungguh. Apa ya सलायगासिनो मोनफैबाय लोगोफोर जोङो डिलाराव जों पाठशाला थांग्रोदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय पाठशालायाव कालार मोजां मोनासै आरोना गुफुर दङमोन आरोना गुफुरल' ओमफ्राय लायासै। ओमफ्य दा नलबारियाव फैफिनबाय थाबायफिनबाय जोङो बेसेबा मेंलाबाय सान्दुंआबो ओरैबायसा गोसा। जोंहा नै बेटाया बिराद दुस्थ' आरोना खारथिंबाय थायो लोगोफोर। ओमफ्राय नैबेहाय सुजुकि डिलाराव स्कुटिया बेखिनि दंमोन आरोना गंबामोन आरोना जोंहा बायनाय जे भितोराव दं मोनसे ओमफ्राय जोंहा बायनाय मोनसे ओमफ्राय नैबे गंथाम दं आरोना। बे सुजुकि डिलार आरोना सुजुकि डिलारा नलबारियाव मोनसेल'सोनो। नैबेयाव इसोरो एसे चेक खालामना हरदोंमोन आरोना गारिखौ सार्भिसिं खालामनाय ना मा होनो बिदि खालामबाय थादोंमोन आरोना इसोरो। ओमफ्राय बेखौबो नोंथांमोन देखायबाय आरो आंना। दाना जोङो केकजों साहा लोंनोसै आरोना गाइखेरनि गलापिनो। फाइनालि जोंना गारिया रेडि जाबाय लांनोल'सो नांसिगोन लांनोसै आरोना जोङो। दे सलायग्रोदो नोङो হ'ব दे गाइड माया सलायबाय हेलमेट আগত পাব ন হ'ব দে। माया ini मोनफैबाय लोगोफोर न'आव। थान्दा लाबोदो मिथाइ। ओमफ्राय लोगोफोर आंनिया पार्सेलबो मोनबोबाय आरोना लामायावनो अनलाइन खालामदोंमोन। नैफोरखौ दं केकखौबो बिब'नैसा नै पार्सेल मोनफैबाय। दख'नाया मोनफैबाय आरोना गसाइगावनिफ्राय अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय एफ क्लथिंनिफ्राय आरोना दिनै मोनफैबाय। न'आव सौफैबाय। ओमफ्राय स्कुटिखौ बुङोबा नैबे बक्स मोनसेया वाटारप्रुफ आरोना मायबा मायबि सोना लाजायो अखाफोर हाबा पार्सफोर मबाइलफोर सोना लानो हागोन आरोना। दै सिया होनदो आरोना बियो दै सियानो वाटारप्रुफ होनदो। ओमफ्राय नैबेखैबो मोनसे दोङो आरोना नैबेयाव बथल सथलबो लाजागोन। ओमफ्राय थाव टेंकिया उनाव ओमफ्राय बिनि माइलेजखौ 55 किल'मिटार होनदो आरोना। ओमफ्राय बेयो सुजुकि एभिनिस गोदान मडेल ओंखारनाय आरो देबारसो 2022आवसो देबार बोसोरावसो ओंखारदों होनदों आरोना। ओमफ्राय
बेखौ लाबोबाय आरोना जोङो निउ मडेल होननायखाय बे एफिनिसो आरोना सुजुकि कम्पानिनि लोगोफोर दायो आङो मोनफैनानै दुगैखांबाय आरोना अयथासार गरम मोनबायमोन गोलोमजोब्बायमोन ओमफ्राय आङो दुगैखांनानै थान्दा लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय आइमोननो रानना होनायदो आरोना ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय आंनि पार्सेल दखनाबो फैदों नालाय ओमफ्राय आं इखौ दायो जाखांनानै देखायसिगोन दे नोंसोरनो कारेन्टबो गैया बिराद गरम दायो देखायगोन आंनि दखनाया माबायसा फुजानि मोनबाय आरोना हासबेन्डनि अननायाव ओमफ्राय बे दानथ' बायखाबाय ओमफ्राय आंहाबो मोनबाय आरोना मैयायो हर जाबाय नालाय जोंहा आङो ब्लगखौ बारा लाबोनो हायासै ओमफ्राय मार सान्दुं दखनाखौ सुनानै मैयायो गारिखौ लाबोबाय नालाय सान्दुङा साख्रा सिख्रि जादों मैया गारि लाबोबाय नालाय गारिखौथ' आजिखालि नायनानैसो बायो नालाय बयबो ओमफ्राय जोंहा नायनानै बायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो नायहैगोन आरोना गारिखौ मैयानो लाबोबाय नालाय गारिया माबायसा बेफोरखौ नायोना ओमफ्राय बेखौनो जोङो गन'ना नायनो थांनायदो गारिखौ होमबा थौदो बिदिब्ला नोंथांमोनहाबो थौफादो आंजों नांलायदोंसो माबायानो थांबाय थानोसै मोनफैबाय लोगोफोर जोंफोरा मोनफैबाय आरोना लोगोफोर माबा नायखांग्रा लायनि न'खौ कुस्टिबो बानायो आरोना कुस्टिबो फरायो बियो ओमफ्राय जोंहा बेटाखौ कुस्टि फरायबा बेहायनो लाबोयो ओमफ्राय नै दा गारिखौबो इयावनो नायनो लाबोबाय आरोना गनक फरायग्राया ओमफ्राय बेनियावनो लाना फैबाय आरो जोंना स्कुटिखौबो गारिखौ नायखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो थांसै आरोना जाबाय